नायोब्ला बिखा खामथाव आरो दुखुनांथाव 300सो बर' सुबुं नैबे गुवाहाटीनि साखाथियाव थानाय नलपारा ओनसोलनि तुलसीबारी गामिनि बर' सुबुंफोरा नैबे जायगायाव संसार जादों। थांनाय 31 जानुवारि 2022 इं मायथाइयाव बिथांमोननि नखरखौ फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जेबो नटिस होआलासिनो बिथांमोननि नखरखौ सिफायना होदों। बे जायगायाव थानाय रायजो राजाफोरा बेवहाय 9 बोसोरनिबो बांसिन बिथांमोना बे जायगायाव रायजो जानानै दङ। नैबे समाव आङो बिथांमोननि जे दुखुनांथाव जे थासारि बे थासारिनि न'फोरखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिदों। नुनो मोनदों बेवहाय बिथांमोना नैबे जायगायावनो बिथांमोना न' सिफाय जाखांनायनि उनाव बिथांमोना त्रिपाल लुनानै बे जायगायाव दुखुनांथावै बिथांमोना बे जायगायाव रायजो जादों। थारैनो जोबोदनो दुखुनांथाव बिथांमोना 9 बोसोर बे जायगायाव ग्रोम ग्रोमै जेबो हेंथा गैयालासिनो बिथांमोना रायजो जादोंमोन। थांनाय 31 जानुवारि 2022 इं मायथाइयाव जेबो सरकारनिफ्राय नटिफिकेसन होआलासिनो बिथांमोना बेखौ नैबे बर' सुबुंफोरखौ बिथांमोना एफेक्सन खालामदों आरो बे एफेक्सन खालामनायनि जोहैनो नैबे न'खौ नोंथांमोना नुनो मोनदों। बेवहाय जोबोदनो दुखुनांथाव आरो गाहाय फारसे जुदि नायोब्ला बेवहाय गुबुन बेवहाय जाथिफोर थामहिनबा गुबुन गुबुन जाय हारिनि सुबुंफोरा बेवहाय रायजो जागासिनो, नाथाय बिथांमोननि न'खौ सिफायनाय जायाखै, नाथाय मा नैबे बर' नैबे नखरखौ बेवहाय सिफायनाय जादों। थारैनो बेवहाय 300सो बर' सुबुंफोरा बेवहाय ग्रोम ग्रोमै रायजो जानानै बिथांमोना दङमोन आरो थारैनो जुदि नोजोर होयोब्ला जोबोदनो खस्थ'आव बिथांमोना रायजो जागासिनो। बेवहाय सरकारनिफ्राय जुदि नोजोर होयोब्ला सरकारनिफ्राय बेवहाय जेबो नटिस होआलासिनो बिथांमोननि न'खौ सिफायनाय जादों होननानै बिथांमोना फोरमायदों आरो लोगोसेनो बिथांमोनजों जों सावरायगोन। बिथांमोननि गामिनि जे रायजो राजाफोर, बे रायजो राजाफोरजों जोङो सावरायनानै बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो फारि फारि खोन्थागोन। नंगौ, जोबोदनो दुखुनांथाव। नैबे समाव आङो तुलसीगुरि गामिनि दुखुनांथाव जे रायजो राजा बिथांमोननिफ्राय मोनथिना लागोन जे बिथांमोना बेसेबां समनिफ्राय बे जायगायाव रायजो जादोंमोन आरो माबोरै थासारिजों दा समाव बिथांमोना दङ नैबे समाव मोनथिगोन। माबोरै जानाय बे जाथाया? दाखालि माने समबारमोन हिन्दिना, समबार दिना माने जाहैबाय 31 तारिख। बे समाव माने हरखाबै जोंबो माने नटिसखौ बिथांमोना जोंनो होआखैमोन। बिनि सायाव जोङो बिथांमोना नटिस खोलैनायब्ला बेलेग जागौमोन। बिथांमोना नटिसखौ खोलैयाखै जेला जों आरो जोंबो हाजिरा मावनानै जानाय दे बायसो जोंना फेमिलिफोरा गामियावनो न'आव गालाङो आरो गथ' गथायबो गालांनाय जायो। जोंबो आरो हाजिराबा बोरै फैस्लाबनो दे बिथांमोनजों बोरैहाय जोङो माना खालायनो हाया। बेसेबां समाव बे नैबे एफेक्सनखौ खालामनाय जादों? 10:30 बा 11:00 टाइमाव बिथांमोना खालायनाय जादोंमोन आरो बिनि गेजेराव आरो जोङो आरो मा खालायगोन, गथ' गथायखौबो जों बोखारनानै जोंखौ होनबाय। बिथांमोना फैनानै न'खौ सेफायबाय जेला, सेफायनायनि गेजेराव आरो जोङो गथ' गथाय बौ लागोन बौ दोनगोन बिदि खालायनानै आरो जोङो मा जाबाय बे थुम्बु फिसा खालाय थानांगौ जाहैबाय आरो 45 दङ आरो माने। सुबुं अनजिमाया बेसेबां? मथा-मथि जोंनि सुबुं अनजिमाया जोंनिया 300 जनसो जागोन। 300 जनसो जागोन। मा बुंगोन बे समाव नोंथाङा सरकारनिसिम मा बुंगोन, मा खावलायनो गोनां दं? बिथांमोननिफ्रायथ' जों रिकुवेस्ट खालायनाय बायदि जायो। जों माने दा बर'आ जेरै जों आलाय-सिलाय जानो हाबाय, बे थानायनि गेजेराव जों बिथांमोननि सेराव जोङो माने आर'ज गाबहरो जे जों बोरैहाय दा इखौ बे जायगाखौ जों गारा होननानै सानदों आरो जों बिथांमोननोबो भट होनानै बुहुत देरहासा खालायना हरदों। बिथांमोननो भट होनायखौबो जों देरहासा खालायनायाव बिथांमोना बुजियाब्ला बिथांमोनखौ जों रिकुवेस्ट खालायहरो जे जों बर' हारिखौ जों दा जे जों गैजारिनि थाखाय बेयाव बन'बट खालायनानैसो जों थानाय जादोंथ'। बिथांमोननि सेराव जों आर'ज खालामबाय आरो जों जिहेतु बिथांमोननो भट होनायनि गेजेराव जोंखौबो बिथांमोना जे आश्रय होयो, थानो होयो, होमब्लाथाय जोङो एसेखौ गोजोननाय मोनगोन गोसोखौ। गथ' लानानै जों गथ' गथाय लानानै जों रायजो जानो हानाय केपासिटिखौ जोंनो नांगौ आरो। माबायदि थासारियाव दं दा जानाय लोंनायफोरा? दा जोंनिया जानाया ओरैबायदि गथ' गथाय लानानै दिनै मोनजायो दिनै मोनजाया बिदिनो सोलिगासिनो दं आरो दा सोरबा गुबुनाव हरनाय बिथांमोना अननायखौ जोङो बेबायदि सोलिनानै जागासिनो आरो दामाने। जोबोद दुखुनांथाव। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों गामिनि रायजो राजाफोरा, गामिनि आइजोफोरा बेवहाय गासिबो थुबुर जानानै दङ आरो बिथांमोननिफ्राय जोङो थासारिखौ मोन्थिनो नाजागोन जे माबायदि थासारियाव बिथांमोना दा रायजो जानानै दं। मा बुंगोन बे समाव? दा बिराद दुखुनांथाव थासारि। दा जोंफोरा एसेबां दुखु जाना दङ, जानाय लोंनायनि खस्थ' जानानै दङ, गथ' गथाय इमान गोजांनायाव
इमान बारख्लाख्लाव थानो हायि बायदि ओरैबायदि खस्थ' जाना दोङो माने जोङो जा बोथिसे जानानै बोथिसे लगन थायो ओरैबायदि जाना दङ आरो सानसे मानि थानानै जों इमान खस्थ' न'आव थागोन न'आव मागोन न'फोरखौबो सिफायजोब्बाय दा जोंहा थानोनो जायगायानो गैया एसेबां इफोराव थानानै खस्थ' मोनदों आरो जानाय लोंनायफोरा बोरै सोलियो दा बेवहाय? जानाय लोंनाया जोङो हरजो सानजो बोथिसेल' जानानै थांनानै दं आरो दा गथ' गथायफोरा नोंथांमोना जे फरायो दा लेखा गथ'फोरा लेखा माबायदि थासारियाव दा गथ'फोरा फरायनाय दं? लेखा फरायनायफोरा सोरहाबा एगजाम जादों सोरहाबा इदिनो बिजाबफोराबो आलाय सिलाय जानानै माबाना दङ दा आरो गथ'फोराबो खस्थ' मोनदो गोदाव सोराव जालाबायदो मारै फरायनो थांगोन बिमाफोराबो बिफाफोराबो खस्थ' जानानै दोङो बेस्थ' जाना दोङो जोबोर खस्थ' जाना दोङो आरो दा मा खावलायगोन नैबे समाव सरकारफोर आरो बर'नि गोबां दैदेनगिरिफोर दं बै दैदेनगिरिफोरखौ नोंथांमोना मा खावलायनो लुबैयो दा समाव? जोंनो हायोब्ला एसे सहाय होनांगौ आरो गेदेर थानायनि जायगा होनांगौ जोंनो एसेबां जानाय लोंनाय सुबिदा होनांगौ उसुबिदा जादों दा फरायनाय खस्थ' जादों गथ' गथायफोरा जोंफोराबो जानाय लोंनायनि उसुबिदा जादों 45 घर जानानै दङ सुबुंफोरा 300नि बारदों आरो ओरैनो जोबोद दुखुनांथाव थासारि बिथांमोननिफ्राय जोङो सावरायबाय जे बिथांमोना फोरमायदों बेवहाय गासै 300सो सुबुंफोरा बेवहाय रायजो जानानै दङ आरो बेवहाय न'खर हिसाबाव जुदि नायोबा 45 न'खरा बिथांमोनाव रायजो जानानै दङ आरो बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला सरकारनिफ्राय जेबो नटिस होआलासिनो बेखौ इफेक्सन खालामदों होननानै बिथांमोना फोरमायदों आरो सरकारनिफ्राय जुदि नटिस होनायमोनब्ला बिथांमोना बे जायगानिफ्राय थामहिनबा बिथांमोना गावसोरनि गाननाय जि जोम लानानै गासिबो थासारिखौबो बिथांमोना खालामना लानो हागौ होननानै बिथांमोना फोरमायदों नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबे गामिनिफ्राय तुलसि बारि गामिनिफ्राय नोंथांमोननो गासिबो थासारिखौबो दिन्थिबाय। गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रड बिशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।